खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आं मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय हांसो बेदरजों अलकबि आरोना नोंथांमोना जाफेरबायना जाफेराखै आं मिन्थिया अलकबिजों खिन्थु बांसिनानो खुमब्राजों हांसोखौ गोथाव होनो आरो किन्तु आं दिनै संगोन अलकबिजों हांसो बेदर बिदिब्ला नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आंनि हांसोजों अलकबि ओंख्रि संनायखौ आरो पुरा दिनै आङो हाथे खालामना लाबोदों आरो बारा नङा आरो पुरा ना नै लाइ जि गोलाव गोलाव बेखौ आं रुना जागोन गोलाव गोलावनो लाइखौ ओमफ्राय बेवहाय दङ दुन्दिया अलकबि मटर बे मोनसेयावनो आरो ओमफ्राय नै हांसो बेदरा जि दाम हांसो बेदरा 600 आरो ना किल' ओमफ्राय 200नि लाना फैबाय आरो सानै मानसिल' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आंनि हांसो बेदर संनायखौ स' गाइस आङो गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय बोरै आङो बाथोन देना होदों आरो माने मा होनो सामब्राम गुफुर हाइजें माबा माबिखौ ओमफ्राय नै हांसो बेदरा जि साफाखा हांसो बेदरानो नै गाइस माबाया मा होनो हांसो बेदरा मोदोम मोदोम खारोना नै मेजेमबो दं नै गाइस इयाव लं होदों लं एलाइचि दालचिनि ओमफ्राय नैबे अलकबि दरनै हाबाय आङो दरसेबानो जागौमोन दरनै हाफ्लांबाय ओमफ्राय नैबे आलु दरसे पियास दरनै सामब्राम गुफुर हाइजें बानलु थाइथाम बेवहाय जाहैबाय जिरा गुलमरिस ओमफ्रायो दुन्दिया बेगर गासिबो रेडि खालामजोबना लाबाय संनो स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै ओरैजाय सारायबो जानना लाबाय आरोना एसे थाव होना लाबाय आङो थाव होबाय गाइस साराया दुंबाय आं पियासखौ हरनोसै दा पियास होनानै गाइस नै पियासा खामबाय दा बेदरखौ हरनोसै आरोना बेदरानो गाइस दा आङो संख्रि आरो हालदै होनोसै हालदै संख्रि ओमफ्राय बानलु हाखावनायखौबो होनोसै आरोना नै ओमफ्राय बेजों लोगोसे सामब्राम गुफुर आरो हाइजें देनायखौ होनोसै आं बरिया गाइस नै माथो एसे खामहांबायसो नायासै आङो गाइस नै दा आङो अलकबिखौ हरनोसै अलकबि आलु वाव गाइस गाइस नायदो वाव याव दै गुदुं फुदुंबाय दं दै गुदुं सोगोन आरोना गाइस ओंख्रियाव दैखौ होनोसै आरोना दैया दुंबाय दा होनोसै नै गाइस दैखौ बुरजानो होना होबाय आं
अलकबियाबो रुइनांगोन ना ओंखायनो खोबना दोनथ'नोसै स' गाइस नै आंना ओंख्रिया जि बरिया नुबायना आयो जानो लुबैथावथाव वा हांसो बेदर आलुआ रुइबायना रुइयाखैलाय सुना नायनि रुइबायलै नै बरियानो अलकबियालाय ओइ अलकबिया रुइनो दंबावो माथो रुइबाय रुइनाया एसे नांबावगौ अलकबिया वाह वाह जि गोथाव हिन्जाव संनायखौ जादो नोङो गन्थं गोदोलायनाय बिदि माने थावाबाबो थावदों होननांसिगोन नै हिन्जाव संनायखौनो जागासिनो दिनैसो बिदि होननाय खोथाखौ नों मानि थाखाय बिदि होनखो होनदो आं दुखु मोनो नङा बिदि होनबा मिथिगोना मिथियाखै नोंलाय हो नों आङो बेवहाय हांसो बेदर जानाया धेर जाबाय नों मानो मोनजायाखै जाखो आंनो संगासिनो हांसो बेदरखौ नों मानो मोनजायाखै जाखो होनलाय सिगाङो इयो जायाखैमोन बेदर सेदर जायै दिनावसो जायो जोङो इखौ बे जेब्ला बेदर जानाय जायाना अब्लासो जों जायो आरो मामाजोंसो जादों बियो मोनजाखायाखैनो आं संनायखौ एबारसो फार्स्ट मोनजागोन हांसो बेदरखौ मिस्टार आंनि संनायखौ स' गाइस नै दा बोखारना नायनोसै नायदो वाव जै बरिया जाखाबाय जाथावथाव बरिया रुइबाय दा आङो दुन्दिया होनोसै नायदो जि मोजां नुखादोंना हांसो बेदर गाइस नै दरसे लाना साखिनोसै आं बोरै जादों ओरैबायदि गोथाव जाबाय गाइस खांनोसै जि गोथाव नुदों ना आलुफोरखौ बिराद गिदिर गिदिरैनो दाना लदा लदानो खोबना दोनथ'नोसै Wow, guys. Wow, wow, wow. Guys, नै जोंना हांसो बेदरजों अलकबिया बरियानो मोनबाय जानो थाखाय खुरनाबो लाबाय ओंखामा नै बरियानो खुरना लाबाय बेयाव बानलु आरो नारें दिनैनि ओंख्रिया बेल' माने गुदुं गुदुं जानोसै ओंखामजों बरियानो जानो थाखाय रेडि खालामजोब्बाय माने जानोसै आरो नायदो आंनि बेदरखौ वाव आं बेसे गोथाव संनो रोङो बेयो फार्स्ट टाइम आंनि संनायखौ जागोन उननि आइनिया मोदान फैगासिनो ओमफ्राय गाइस सोर सोर मगाव दै लोंनो मोजां मोनो आं बिराद मोजां मोनो मगाव लोंनो दा जाहोलांनोसै बे बानलुखौ नायदो बे बानलुआ खमाल' मोनदो हानोसै ना बानलुखौ हादो आलुखौ बायदि मोनदा बानलुखौथ' नायनानै ओंख्रिखौ हायना लानोसै आं मोदोमखादों गोथाव गाइस जानो स्टार्ट खालामसै जानोसै दे रायजोफोर नुवा जाना नायदो आंनि फार्स्ट टाइम संनाय नों जादोंना ओंखामजों लागायनानै जानोसै दरसे लादो अलकबिजों गोथावानो जायोना बेलेग टेस्ट मोनो आरोना एसे एक्सट्रा टेस्ट बेसे खुमब्राजों आलुजों जाबाय थानाय नङा होमबा आं आलुखौनो होदों थेवबो माने दरसे होदों आरो आलु जानाय खमायनांगौ आजिखालि ओंख्रि एक्सट्रा संखायाखै मानो होनबा दालि आरि संबा जानोनो हाया दामाने ओंखायनो
बेदर थाबाथाय आरो मा दालि सालि नांगौ बेजों जानो हायो बेजों जाबाय बिराद गोथाव जादोंलै बिराद गोबाव जादों ना हांसो गोथाव मोनदों न'आवसो खनसे जाहैनांसिगोन लास्ट डिसेम्बराव थांगोन ना जों कार्बिआंलं होमबा जाहैनोसै हांसो मासे बिराद मेजेम जायो ना लाफा दं गाइस नै जाखांजोब्बाय नारेंजों जानानै बांसिन गोथाव मोनसिनदों नारें जाबाथाय गोथावसिन जायो माने नारेंजों नाम्बारखौ बोखाबावाखै आं बेखौ धनतेरासाव बायदोंमोन धनतेरास एमावखौ जि गोथाव जादोंमोनलै गाइस माबायदि मोनजाखो एसे खोन्थादो एक्सप्लेन खालामदो गुसु सिथाबलायो माथो खामानि सेलानानै बिराद टेस्टि जादों बेदरा आं संनाया दहाय माने जायाखैना मिथिया ओंखायनो बुंनो हाया संख्रिसो गोबाब जादों ना मा जादों खिन्थु दा जानानै मिथिबाय आरो पारफेक्ट जादों पारफेक्ट दिनै गोथाव ओंख्रि जानायनि थाखाय थेंक इउ दे most welcome थोरसि सुना लाग्रोनोसै गाइस गाइस ओंखाम जाखांनानै माने पुरा टिभि नायबाय दंमोन आरो माने फुटबल जाबाय दंना दासान्दिथ' फुटबल सोलिगासिनो बेखौनो नायदोंमोन आरो आङो भिडिअखौ माने फोजोबथ'वाखैमोन आरो मा होनो नेदारलेण्डजों इकुवडरनो आरो नामखौबो मोजाङै होननो रोंलायलांबावला बेखौनो नायगासिनोमोन आरो जोबथ'वाखैनो ओमफ्राय दा माने आं बिराद उन्दुनो ओंखारबाय आरो बेनिखायनो माने आङो दा भिडिअखौ फोजोबनोसै बिसिमावनो नोंथांमोना खोन्थादो कमेन्ट्सआव आंनि दिनैनि अलकबि आरो हांसो संनाय रेसिपिया बोरै जाखो स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो नेक्स्ट भिडिअ बिदिब्ला थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट